उदालगुरियाव दिनै खुंफुंबाय रुंसारि राजेन बर'नि गोथार सारादु हाबाफारि। राजेन बर'आ सासे गोख्रों मेंनो रोङै समाज सिबियारि लोगोसे राजखान्थिगिरिमोन। समाजाव होनाय राजेन बर'नि बिहोमाखौ मान होना खुंफुंदों बिथांनि गेवलां सारादु। हाबाफारियाव बाहागो लादों बर'नि बायदि आफादनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा। थांनाय मार्च दाननि 25 खालाराव बेरगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि, मोनसे समनि पानेरि दख'रा एबसुनि आफादगिरि लोगोसे समाज सिबियारि रुंसारि राजेन बर'आ बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांदोंमोन। बिथांनि बे अबथिरा जिउ गोमानाय जाथाया दुलाराय हारि नाङै मोनसे दुखुनि बारहावा सोमजिहोनायखौ नुनो मोननाय जायो। राजेन बर'आ थांना थानाय समाव होलांनाय बिहोमाखौ बिथा खालामना दिनै कसुबिल बारलांफा हारिमु आफादनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बानजाय आफाद लोगोसे न'खरनि सुबुंफ्रा जथायै राजेन बर'नि गोथार सारादु हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। जाय हाबाफारियाव बर'नि बायदि राजखान्थि, समाजखान्थि, फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोराबो हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांनि मुसुखायाव बिबार बावना रुंसारिनि जिउमानि थाखाय दान्दिसे आरज गाबफैनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै रुंसारि राजेन बर' बिथांनि सारादुखौ दिनै सानसेनि हाबाफारिजों जोङो खुंफुंबाय आरो फुंबिलि समाव जिहेतु बिथाङा बाथौ धोरोमारि सिबियारिनि सासे सुबुंमोन, गतिके बाथौ धोरोमनि आसारखान्थि बायदि जोङो फुंनि समाव आरज खालामबाय। बिनि उनाव बिथांनि मुङाव मुसुखा जोङो बानायदोंमोन आरो बे मुसुखाखौ आसामनि केबिनेट मन्त्रि मानगोनां उरखाव ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होदों। जोङो बिथांखौ साबायखर जासिदों। बिनि उनाव बिथांनि मुङै बिथाङा गोलाव सम बर' हारिनि खामानि मावनाय, आन्दलनाव बाहागो लानाय, बिनि अनगायैबो मेन इलेफेन्ट कनफ्लिक्ट बेयाव बिथाङा खामानि मावनानै बान्था मोननाय आरो आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बेरगाव जिल्लानिबो बिथाङा आफादगिरिमोन आरो बे समावनो बिथाङा जिहेतु अबथिरायाव रुंसारि जाबाय। बिथांनि मुङै जोङो गोलाव सम खामानि मावनायखौ सोरजिनानै गांसे बिजाब जोङो रनसायनानै दिहुनदों आरो बे बिजाबखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बेखेवनानै होदों। बिथांनिसिमबो जोङो साबायखर जासिबाय। बे हाबाफारियावनो जोङो बिथांनि जिउ जारिमिनखौ लानानै सावरायमेल लादोंमोन आरो बे सावरायमेलाव मानगोनां बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैनानै गोबां खोथा जोंनो फोरमायनायनि थाखाय बिथांनिसिम जोङो साबायखर जासिबाय आरो बिनि अनगायैबो गोलाव समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनाय, आफादगिरि बिबान लानानै खामानि मावलांनाय, आथिखालाव रायजो सभानि एमपि मानगोनां रोनगोरा नार्जारि बिथाङाबो बे सावरायनाय मेलाव बाहागो लाफैदों। बिथांनिसिमबो जोङो साबायखर जासिदों। गोबां बड'लेण्डनि इएम बिथांमोना फैदों, बिथांमोननिसिम जोङो साबायखर जासिदों। एमसिएलए बिथांमोना फैदों, एमएलए बिथांमोना फैदों, बिथांमोनखौ जोङो साबायखर जासिदों। बड'लेण्डनि बायजोनि BKWACनि मानगोनां डिपुटि चिफ रमिय' पि नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन। जोङो बिथांनिसिम साबायखर जासिदों। बानजाय आफाद दानानै होदोंमोन। बानजाय आफादनि बोसोनगिरि जोंनि मानगोनां दावबायसा बर', कालिंदर समस्तिनि एमसिएलए दिलीप कुमार बर' आरो बानजाय आफादनि गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोननो जोङो साबायखर जासिदों। न'खरा दिनै दुखु जारलायाव दङब्लाबो बिथांमोना जोंनो राजेन बर'नि सारादुखौ जयै खुंनायाव बिथांमोना जिखिनि मदद आरो हेफाजाब होबाय, बिनि थाखाय जोङो न'खरजों लोगोसे बिथांनि गामि गपिपर गामिनि रायजो राजा आरो बे पानेरि ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय दिनै जोङो 4,000 सुबुंनि थाखाय जानायनि बेबस्था बेखौ जोङो खालामदोंमोन आरो बेयाव बोथोरा जोबोद गाज्रिब्लाबो गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनानै ओंखाम संफैनाय, राननानै होनाय, खामानि दामानि मावना होनायनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोननो साबायखर जासिबाय। खम समनि गेजेराव बिजाब सेबखांनानै दिहुननाय, बिथांनि मुङाव मुसुखा खालामनाय आरो दिनै जोबोद बोथोरा गाज्रिब्लाबो जोङो जे सारादुखौ मोजाङै खुंफुंनो हाबाय, बे गासै बिथिङाव जोंखौ मदद आरो हेफाजाब होनाय मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम जोङो साबायखर जासिबाय आरो रायजो राजाफ्रा बाहागो लाफैनायनि थाखाय जोङो बयखौबो बानजाय आफादनि जानानै साबायखर जासिनाय थाबाय। जोबनायाव मानगोनां रुंसारि राजेन बर' बिथांनि जिउमाया सोरगो रायजोआव आलो गोजोनै थाथों, बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज खालामनाय जाबाय। नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा?
नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरी टेक्निशियन जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स, कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरी टेक्निशियन TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।